खोनासं लोगोफोर आङो मोनसे गोदान बाथ्रा बिराद मोजां बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामनो गोसो जादों नोंथांमोना गोसो होनानै खोनासं बिराद इम्पोर्टेन्ट मिथिनो थाखाय बिराद गोनां नाथाय नोंथांमोन साबसे बे भिडिअखौ नायो रावबो इन्ट्रेस्ट देखाया मोजां भिडिअखौ रावबो नाया बर'फोरा गाज्रि भिडिअ नोंथांमोना मोनोब्ला गोसो होना नायगोन फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायगोन नाथाय साफ्रोमबो बेबायदि नङा नाथाय गोबां मानसिफ्रानो जोंनि हारिनि मानसिफ्रा बेबायदि जाया मोजां बेखौ रावबो सापर्ट खालामा जाया गाज्रि बेखौसो सापर्ट खालामो मोनसे बाथ्राखौ खोनासं लोगोफोर नोंथाङा साननो हागौ नोंथाङा महसुस खालामदों जानो हागौ आङो फरायनायबो लिरनायबो गैया आङो बयनिख्रुइ गोरिब थार्ड क्लास जेबो आंनाव फिउचारनि थाखाय सेफटि गैला मावनो थाखाय खामानि गैला जब गैया गोबां डाउन बेबायदि नोंथांमोना महसुस खालामदों जानो हागौ नाथाय बेबायदि नङा आं नोंथांखौ गोसोखांनो थाखाय बुंनानै होनि नोंथांनाव बयनिख्रुइ देरसिन दोहोनानो दङ बयनिख्रुइ देरसिन दोहोन मा दोहोन बेलाय जोंनि देहा थासान्दि जोङो गासैखौबो मावनानै लानो थाखाय हायो जोंनि देहायानो दोहोन देहा थासान्दि जोङो जेबो सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया जेब्ला नोंथाङा न'निफ्राय ओंखारगोन गामिनिफ्राय बायरायाव ओंखारगोन अब्ला नोंथाङा नुनो थाखाय हागोन गोबां मानसिफ्रा आथिं आखाइ गैया मावनानै जानो थाखाय देहा गैया बिसोरनाव बेबायदि मानसिफोरनाव बिबायनानै जानांदों लामायाव थानानै मानसिफोरनिफ्राय बिबायनानै जानांदों बेबायदि गोबां दुखुथिया जोङो लामायाव लोगो मोनगोन बेनिखायनो लोगोफोर खमसे खम नोंथांनाव देहायाथ' दं नोंथांनाव आथिंथ' दं इसोरा होनाय नोंथांनाव गियानथ' दं बे गियानखौ बाहायनानै नोंथाङा माबा मोनसे मावनानै जानो थाखाय हायो नोंथाङा बेबायदि नङा कि नोंथाङा बेबायदि साननो कि आङो बुहुमनि बयनिख्रुइ थार्ड क्लास जेबो उदाय रोङि होननानै नोंथाङा साननो जानो हागौ नाथाय बेबायदि नङा नोंथांनाव बिराद मोजां गियान दं नोंथांनाव बिराद मोजां देहा दङ देहाखौ जोथोनै लाखि देहाखौ नोंथाङा सानफ्रोमबो एक्सारसाइस खालामनानै स्ट्रङै लाखि मानो होनना बुङोब्ला बे देहा थासान्दिल' जोङो संसारावहाय मोजाङै जोङो थानो थाखाय हायो जेब्ला देहाया गैला जोङो मा मावनो नोंथांनाव जेबो खामानि गैला नोंथांखौ खुदै मुजुगारब्लाबो नोंथाङा जेबो बुंनो हाया बेबायदि जोङो बाहेरायाव ओंखारोब्ला नोंथाङा मोनथिनो थाखाय हागोन नोंथांनि मेगनजों जोङो नुनो थाखाय हागोन जेब्ला नोंथांनाव देहाया दङ नोंथाङा जेबो सिन्था जानांगौनि टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथाङा माव दां देहाखौ स्ट्रङै लाखि बे देहानो नोंथांनि फिउचारखौ बानायगोन नोंथांनि लाइफखौबो बेनो बानायगोन मिथिबायना जेब्ला जोङो बाहेरायाव ओंखारगोन नोंथाङा साननो हागौ न'आव थानानै आङो गोरिबफोरखौ हेफाजाब खालामनो साबेसे गोरिबफोर हेफाजाब खालामनो नोंथांनिफ्राय 100 गुना गोरिबसिम जोङो नुनो थाखाय हागोन साबेसेखौ हेल्प खालामनोनो आन्दायगोन बेखौ होनोब्ला ना बेखौ होनो गोबां जोङो बाहेरायाव ओंखारोब्ला बेबायदि जोङो मानसिफोर लोगो मोनो बेनिखायनो नोंथांमोनखौ आं गोसोखांहोयो नोंथांनाव बयनिख्रुइ देरसिन दोहोना दङ जाय दोहोना जाहैबाय देहाखौ नोंथाङा स्ट्रङै लाखि सानफ्रोमबो मोजां एक्सारसाइस खालामनानै बिदि नङा कि बडि गिदिर बेबायदिखौ बुङाखै आङो फिट जोङो थानांगौ जेब्ला फिट जायो अब्ला नोंथाङा गासैखौबो मोनथिनो थाखाय हागोन मेन्टेलि फिट जागोन नोंथाङा फिजिकेलि फिट बेखौल' नांगौ जोंनो आरो मा नांबावगौ संसाराव थानाय समाव देहायानो बयनिख्रुइ देरसिन दोहोन आरो नोंथाङा इसोर होनाय नैबे गियानखौ बाहायनानै नोंथाङा बे संसारावहाय मावनानै जानो थाखाय हायो लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुङो देहा थासान्दियाव खुनु सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथाङा गियान बाहाय आथिं आखाइ दङ इसोरा होनाय बेखौनो जोङो बाहायनानै जोङो संसाराव मावनानै जागोन फिउचारनि थाखाय मा खालामनाया मोजां फिउचारनि थाखाय मा मावोब्ला मोजां बेनो जोंनि थाखाय दानि मावनांगौ खामानिया बेल' खुनु बेवहाय कनफिउस जानांगौनि गोनांथि गैया जोङो फिउचारनि थाखाय माबा मोनसे माव सेफटि खालाम फिउचारखौ बेल' जोंनाव मावनांगौआ गासिबो इसोर दङ इसोरा गासैखौबो बानायजोबगोन जाखिनि आङो नोंथांमोननो शेयार खालामबाय नोंथांमोना गोसोआव ला देहाखौ मोजाङै लाखि मेन्डेटरि सब गासैनिफ्रायबो देरसिन मेन्डेटरि देहाखौ जोङो मोजाङै लाखिनांगोन
स्पष्ट माबा मोनसे जोङो खालामनांगोन फिदै लाखिनांगोन बिदि नङा कि एक्सारसाइज खालामब्लाबो जाया लोङाब्लाबो जाखायो दे बेरामा ना नोंगौ जायो नाथाय जोङो चान्सखौथ' लानो हायो 70-60% चान्सआथ' खम जायो चान्सखौ खम खालामनायानो जोंनि थाखाय खामानि चान्सखौ जोङो खम खालामनांगौ बेराम आजारनिफ्राय जानायनिफ्राय चान्सखौ जोङो बारायहोबाय थानांगौ 10%, 20%, 30%, 50%, 60%, 90% ना जोङो बारायहोबाय थानांगौ जाहाथे नोंथांनि थाखाय बियो मोनसे फिउचारावबो सेफ जायो ना फिउचारावबो सेफ जायो नङाब्ला जोंनाव माबा मोनसे गिदिर बेराम फैयोब्ला जोङो मा खालामनो आन्दायगोन आरोखि बेनिखायनो देहाखौ जोङो स्पष्ट लाखिनो हानांगौ लोगोफोर अके फर नाउ थेंक इउ बाय टेक केयार